गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिटिआरआव गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थांनाय बावैसो सान सिगां बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि मासियाव थिसनलाइ गथायनानै होदोंमोन। बिनि उनावनो बिटिआर ओनसोलाव नंखाय टेट उथ्रिसारनायनि फोरमानलाइ लानानै फोरोंगिरि साख्रि मावनाय सा 52 फोरोंगिरिफोरखौ मोनथिनो हानानै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना बिथांमोननो दान बान्था होनायखौ बन्द खालामनो फोसावलाइ फोसावनानै होदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 24 सेप्तेम्बराव नंखाय टेटनि फोरमानलाइ लानानै साख्रि मावग्राफोरखौ मिथिनो हानानै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना बिथांमोननि हेंथायै दान बान्था मोननांगौखौ बन्द खालामनानै होदों। मख'नो नांगोन दि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला टेट आनजादनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै सा 52 फोरोंगिरि साख्रि मावग्राफोरनि हेंथायै नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे नायबिजिरनायनि गेजेरजों नंखाय फोरमान बिलाइनि सायाव रोखा जायोब्ला बिथांमोनखौ आयेननि मदद लानाय जागोन होननानै बिथाङा बुंथियो। गोदानै दाजानाय बिटिआर सरकारा गोबां रां खरसा खालामनायनि गेजेरजों दिनै 35 बोसोरनि उनाव जोंदाव बड'साजों दिहुनजानाय आलायारन सावथुन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे मोननै सावथुनखौ दिहुननानै लाबोफिननो थामथिम खालामनाय खौरांखौ मोननो हानानै मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ जोबोर गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों। बेजों लोगोसेनो बिथां गुरु पबित्र बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि बे खौरांखौ मोननो हानाया थारैनो सावथुन मुलुगनि थाखाय जोबोर गोजोनथाव आरो बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावोदि जाहाथे बिटिआर सरकारनि नाजानायाव फिन आरोबाव जोंदाव बड'सा बिथाङा सावथुन मुलुगाव गोदानै खाबु मोननो हाबावो। लोगोसेयैनो बिथाङा गोदानै सावथुन दिहुनबावनो गोसो जाफिनबावो आरो बिथांनि सावथुनखौ जाहाथे बयबो नुनो मोनफिनबावो। बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा हाजासे जोंदाव बड'सा बिथांखौ मदद एबा हेफाजाब होनो खावलायहरदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुदि गेजेर गोजौ आरो जौमा फरायसालिनि बेन्चार फोरोंगिरिफोरा जथायै सिमेन्ट साफारियाव थानाय फोरोंगिरि नमायाव सावरायलायनाय हाबाफारि लादों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना आसाम सरकार आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ बिटिआर सुक्तिनि 6.3 दफायाव थानाय फोरोंगिरिनि जेंनाखौ एबा गंफ्रोमबो बेन्चार फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारि खालामनो थाखाय गोख्रों दाबि खालामो। जुदि थाबैनो सरकारा बे जेंनाखौ बोस्रांनानै होआब्ला एबा बे जेंनानि सायाव गोबाव खालामोब्ला आसामनि गासै बेन्चार फरायसालिनि फोरोंगिरिफोरानो खौसे जानानै सरकारनि सायाव सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होनना बिथांमोना गोख्रों रावजों हुमखि होयो। बिनिखायनो बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बायदियै सरकारा थाबैनो बेन्चार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनांगौ। जुदि बेनि गेजेरजोंबो हायाब्ला एबा बेन्चार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो हायाब्ला सरकारा थाबैनो फोसावनानै होनांगौ दि बेन्चार फरायसालिखौ माब्लाबाबो सरकारा लानो हानाय नङा होननानै आरो बिनि सोलायै थाबैनो बेन्चार फरायसालियाव गोबाव सम फोरोंबोनाय फोरोंगिरिफोरनो थांना थानायनि थाखाय माबा मोनसे राहा होनांगौ होननानैबो गोख्रों दाबि खालामो। बिनि गेजेरजोंनो बिथांमोना बुंबावोदि फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरिफोराबो मान सन्मानखौ लुबैयो, मर्यादा लुबैयो, मान होजानायखौ लुबैयो। बिनिखायनो जाहाथे सरकारा फोरोंगिरिफोरखौ लानानै गोरलै गथ'फोर बायदि दागेलेबाय दाथाथों बे गोख्रों बाथ्राखौबो बिथांमोना बुंथिबावो। आरो गुबुन खौराङाव फैदो। बाक्सा जिल्लानि सालबारि गबर्धना पुलिस थानानि सिङाव थानाय खुस्राबारि गामियाव हाखौ लानानै गावजों गाव मोनसे दावराव दावसिजों बुदलायलायनाय जाथाय जानानै थांदों। बे जाथायनि गेजेरजों साथाम सुबुङा गोबारैनो जोखोम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांनो गोनां जादों होनना खौरां मोननो हादों। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बायदिब्ला बर' गामिनि नखरसेनि बिदा फंबाय साथामा गामि खाथिनिनो शाह आलम आरो सुकुमुद्दिन आलम मुंनि सानै सुबुंजों हाखौ लानानै रायज्लायनो थांनाय समावनो आबादथिलियावनो बुदलायनाय जाथाया जायो होननानै मिथिनो हादों आरो बे बुज्लायनाय जाथायाव शाह आलम आरो सुकुमुद्दिन आलमआ गोब्राबै जोखोम जानायजों लोगोसे सासे बर' सुबुङाबो गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो हादों। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला खुस्राबारि गामिनि शाह आलम आरो सुकुमुद्दिन आलमनि हाखौ बर' गामिनि गणेश गयारी, प्रमद गयारी आरो सुनिल बिथांमोना नारा नाथायैब्लाबो बे हाखौ बायनानै लानो नागिरो होननानै मिथिनो हादों आरो हा बिगोमाया हाखौ फाननो थियारि जायैनि थाखाय गेजेर गेजेर बुनायनिबो हुमखि होबोयो होनना मिथिनो हादों आरो बिनि गेजेरजोंनो बे जाथायाबो जानानै थांदों होनना मिथिनो हाबावदों। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला गुबैयै हानि जाथायखौ लानानै बिजिरसालियाव गसर थिसननायाव बिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो हादों।
दानिया फैबावदो थांनाय बावैसो सान सिगां बर'फोरनि गेजेराव जोनोम मोननाय आखायाव हाथियार हमग्रा ULB हान्जानि सोद्रोमा होननानै भारत भुटान सिमना उल्टापानि ओनसोलनि लुंसुं हाग्रायाव पुलिसनि गुलियाव जिउ बावनांनाय जनक कुमार ब्रह्मनि दुखुथिया नखराव दिनै कक्राझार जिल्लायाव थानाय आर'नाइ जौमा फरायसालिनि फरायसाफोरा हाथाय बाजाराव थांनानै जाय बिथांमोना दुखुथिया नखराव रां अनसुंथाइ हरनो गोसो जादों बिथांमोननिफ्राय रां खांनानै गासै 15,000 रांखौ दिनै जनक कुमार ब्रह्मनि दुखुथिया नखराव गथायहैदों होनना खौरां मोननो हादों। गुबुन फारसेथिं रायखांनो नांगोनदि थांनाय बावैसो सान सिगांनो बर'नि गेजेराव जाफुंसार जानो हानाय सासे इउटुबार बिथाङानो जादों बि बयस। बिथांनि टीमाबो नंखाय एनकाउन्टारजों बलि जानांनाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमारनि नखराव थांनानै थासारिनि सायाव खौरां लाहैनायजों लोगोसे 20,000 राङै अनसुंथाइ होनानै फैदों। बिनि गेजेरजोंनो बिथांनि मोनसे टीमा जोंसार मोसाहारिनि थालांनाय 15 साननि उन्दै गथ'सानि थाखाय मोनसे गेदेर खोथा होनानै फैयोदि जेब्ला बे उन्दै गथ'साया फरायसालियाव हाबजेनगोन अब्ला बे समनिफ्राय लानानै 5 बोसोरसिम बे उन्दै गथ'सानि थाखाय 50,000 राङै बोसोरफ्रामबो होनो थाखाय खोथा होनानै फैयो। थारैनो बेफोरबायदि निदान खैफोदनि समाव हेफाजाब होनो थिरांथा लानाया जोबोरैनो बाख्नायजाथाव। दानिया फैबावदो दिनै कक्राझार नोगोराव ई-रिक्साफोरा आयेन आब्रुथिखौ मानियालासेनो रां आरजिनायनि थांखिजों कक्राझार सहरनि अनगायैबो साखाथि फाखाथि ओनसोलफोराव ई-रिक्साफोरा सालायनायनि हेंथायै कक्राझार जिल्ला टेम्पु ड्राइभारफोरा गोख्रोङैनो खुद्रिसारदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों टेम्पु ड्राइभारफोरा ई-रिक्सा सालायनायखौ बन्द खालामनो गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो नांगोनदि कक्राझार नोगोरनि टेम्पु ड्राइभारफोरा कक्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङावसो ई-रिक्साखौ सालायनो गनायथि होनांगौ होनना सोरखारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। मैया बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय मरादिया दैसायाव गोबांजौ रायजो राजाफोरा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय आयदाखौ लानानै जुथायै ना हमनाय फोरबोआव बाहागो लादों। मोनथिनो मोननायाव ओनसोलनि गासै 60 रायजोनि रायजो राजाफोरा ना हमग्रा जोनथोरफोरखौ लानानै मरादिया दैसायाव बे जुथाइ ना हमनाय फोरबोआव फैनानै ना हमफैदों होनना मिथिनो हादों। मख'नो नांगोनदि मरादिया दैसायाव जुथायै ना हमनाय फोरबोखौ लानानै गोबांजौ रायजो राजाफोरानो जोबोर रंजानाय गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों आरो बेवहाय गोबां रोखोमनि ना मोननो हादों होननानै रायजो राजाफोरा फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो गुवाहाटी नोगोरमानि पान्डुआव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दुगैनो थांनाय 4 गथ'साफोरा ब्रह्मपुत्र दैमायाव गब'दों होनना मिथिनो हादों आरो बिसोरनि गेजेराव दा 3 गथ'साफोरनि गोथै सह'खौ एसटिआर एबा बोखांनो हादों होननानै मिथिनो हाबाय। गोथै सह' बोखांनो मोननाय 3 गथ'साफोरनि मुंफोरा फारियै अबिनाश दास, जित दास आरो दयाल केस होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गुबुन फारसेथिं गोमानानै थानाय सासे गथ'साखौ दासिमबो बोखांनो मोननाय जायाखै होननानै मिथिनो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो रायजो सभानि उफ्रा बिसायख'थियाव बादायलायनाय गैयालासेनो देरहालांनो हादों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा। मख'नो नांगोनदि आसामनिफ्राय गुबुन दोलोनि सुबुंफोरा रावबो रायजो सभानि मासिनि थाखाय नमिनेशन बिलाइ गथायनाय जायाखैमोन, जायनि जाउनाव बिथां सर्बानन्द सन'वालआ बादायारि गैयालासेनो देरहालांनो हाबाय। मख'थावनादि दिनै सर्बानन्द सन'वाल बिथाङा रिटार्निं बिफाननिफ्राय देरहालांनायनि फोरमान बिलाइखौ आजावनानै लाबाय। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।